Diनै जोङो बाव नाहर गायनो नागिरदों नाहर बिफां बेखौबो सिनायो बै माखासेनिखौ नामखौनो बावजोबबाय आङो दा नोंथांमोनाबो गाव गावसिनि जायगायाव गोसोबायदि बिफांफोर गायनो हागोन जेब्लानो हास्थायो अब्लानो बोथोरखौ नायनानै दा बिफां गायनायनि आसल उद्देश्यआनो जाहैबाय जोंनिया वर्ल्डखौ सारा बुहुमखौ जे ग्लबेल वार्मिंनिफ्राय माने बुहुमनां दुंखांनायनिफ्राय जोङो बोरैहाय होबथानो हायो दा मुलुगाव जोङो जुदि ग्लबेल वार्मिंआ बारानिफ्राय बारा जाबोनायावनो दिनै गोबां जायगायाव दैबाना बेबायदिनो बायदिसिना दुंथाइ बांनायनि जाहोनाव जोङो खस्थ' मोननो गोनां जादों मानसि हारिया दा गासिबो जोंनि मावनायनिनो फिथाइ दिनै ग्लबेल वार्मिं जादों सुबुंनि मावनायनिनो फिथाइ मोनसे दा जोङो बेफोरखौ कन्ट्रल खालामनांगौबा सुबुङानो मोनसे राहा लानांगोन बे आसल राहायानो जाहैबाय बिफां गायनाय पलिउसनखौ खम खालामनाय रासायनिक मुवाफोरखौहाय बाहायनायनिफ्राय जोङो जानगाराव थानाय दा बैफोरनो जोंनि ग्लबेल वार्मिंनिफ्राय बासायनायनि मोनफा मोनफा लामा स' जोङो बयबो मिथिगौ ग्लबेल वार्मिंआ मा आंनि दिनै नोंथांमोननि सिगाङाव जे बिफां गायनायजों लोगोसे ग्लबेल वार्मिंनि सोमोन्दै आं बेखौनो बुंबाय दा जोङो गोबां जायगायाव सुबुंफ्रा मिथिया दिनै दाब दाब जायगायाव बिफांखौनो जोङो नुनो थाङा बिफां गायनायखौ मिथिया दिनै मानसि हारिया डिफरेस्टेसनावल' थांगासिनो दङ दिनै हाग्राफोरखौ फोजोबस्रांदों बिफां लाइफां दानफायदों गावनि नांगौनि थाखाय थ' जोङो डिफरेस्टेसनाव थांनायखौथ' जों होबथाखानांगौ आरो बेजों लोगोसे जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौबो लोगोआव लाफालांनांगौ आरो बिफांखौ गायनांगौ